हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि निरु महिलारि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जादों दाउ बेदरजों थाजों संनो नागिरदों, ओमफ्राय अमा बेदरजों नारजिजों संनो नागिरदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ इन्ट्रेस्टेडबा नायलांबाय थादो दे, नायलांबाय थादे। नै दा जोङो अमा बेदरखौ रं ओमफ्राय संख्रि होनानै मोजाङै रुनानै लाखाबाय लोगोफोर, नायलांबाय थादो। दा जोङो एवनोसै अमा बेदरखौ। नै दा जोङो सामब्राम हाखानानै लानोसै, सामब्रामखौ हाखानानै लानोसै। दा नारजिया एसे माने नारजिखौ एसेल' होगोन आरोना लोगोफोर। नारजिखौ बारा गोखा मोजां मोना नालाय, सोरबा सोरबा जाया नालाय, ओंखायनो नारजिखौ सेफ्लेनानै लाखानोसै। ओंखाम गुदुंनि सायाव माने ओंखाम थाखोनि सायाव होदोंमोन आरोना लोगोफोर, जाहाथे बियो स्रेम स्रेम जानानै सेफ्लेनो मोजां जायो। ओंखायनो बेखौ गुन्दै खालामनानै लाखाबाय लोगोफोर, नायलांबाय थादो। लोगोफोर, दा जोङो थावआव सामब्रामखौ हरबाय। फुंनिनोमोन आरोना थावआ, थावखौ देखायासै जोङो, थाव फुंनि थाखानायखाय बेयावनो एवबाय। बारा थावबो होखाया नालाय, अमाया मेजेम जाखायो नालाय। नै दा जोङो सामब्रामखौ हरबाय। दा सामब्रामा खामफ्राम जाबाय नालाय, जा जोङो इयाव अमा बेदरखौ हरबाय लोगोफोर। आयौ आयौ आयौ, टेस्टि जालायनोसै जोंहा अमा बेदर। दिनैसो मोनजाहांदों, गोबावथार जाबायमोन अमा बेदर मोनजायैया। बरिया गोथाव जाखागोन नारजिजों, आंनि फेभरेट अमा बेदर। अमा बेदराव रं एबा हालदै हरबाय लोगोफोर। बिनि उनाव जोङो संख्रि हरनोसै। नै दा जोङो संख्रि हरलायबाय। संख्रि हरखांनायनि उनाव दा जोङो बेखौ दसे एरनानै होनोसै। नायलांबाय थादो। सोरबाफोर जुदि संनानै जानो रोङाबा बे भिडिअ'नि गेजेरजों संनानै जाबानो जाबायना लोगोफोर। दसे खोबनानै दोन्दोंमोन नालाय, एरखांनानै नायनोसै माबायदि हालोद जाना दङ अमा बेदरा। नै एसे मोनहां जादों, मोनहां माने दै होबा मोनथ'वा आरो मोननायालाय, ओमफ्राय ओरैनो मोनहां होनबाय आं लोगोफोर। जोङो बेयाव सामब्राम, हाइजें, आलौ देनानै लाखादोंमोन, बेखौनो हरबाय लोगोफोर। जेरै गुबुनफोरा सङो बेबायदिनो जोंबो सङो। बारा एसेबां माबा माबि होलायलाया, बेखिनिखौल' होयो जोङो। सामब्राम, आलौ, हाइजें बेखिनियानो होखानाय जायो आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो बेबायदिनो संनानै जाबानो जाबाय, सिम्पोल टाइपै। दा जोङो दसे गोबाव एरलाय खोबलाय एरखांनायनि उनाव दा जोङो बेयाव नारजिखौ होजासिगोन। दानि सेफ्लेना दोननाय नारजिखौ हरनोसै लोगोफोर। नै दा जोङो नारजिखौ हरबाय। खारैखौ होनो बावदोंमोन लोगोफोर जोङो, ओमफ्राय खारैखौ लास्टथारावसो होदों। माने खामनायनि सिगांनो होनांगौमोन आरो, भिडिअ' बानायनायावनो बाजैया बावगारलायलांदों, ओमफ्राय ना उनावसो होदों लोगोफोर। दा जोङो होगोन र'। ओमफ्राय दा जोङो सिगाङाव बेबायदि एरबाय थानायावनो खारैखौ एसे जेसे माने खारै सोरनाबा गोबाब थायो, सोरहानाबा बारा गोबाब जाया आरोना। बेबायदिनो गोबाबबाथाय एसेल' होबानो जायो, ओमफ्राय गोबाब नङाबाथाय एसे बुरजा होनांगौ आरोना। नै लोगोफोर, दा जोङो फाइनालि बेयाव खारैखौ हरबाय। दा जोंना बेदराबो मोनहां जाबाय, ओंखायनो खारैखौ हरबाय। दानि खारैखौ होनो बावगारदोंमोन नालाय, दासो होदों।
हरबाय लोगोफोर मोनबाय नालाय दुन्दियाखौ हरबाय आरोना दा जोंना गोथाव मोदोमबाय लोगोफोर नोंसोरबो जानोबाथाय फैनो हागोन जोंहानि न'आव नै दा टेस्टिनो ओमफ्राय ना थाजो दाउदो संनायखौ नेक्स्ट भिडिअ'आव नुगोन दे लोगोफोर मानोना बांद्राय गोलाव जायो नालाय संनाय खावनायनि भिडिअ'आ ओंखायनो आङो नेक्स्ट भिडिअ'आव होसिगोन बेखिनियानोसै लोगोफोर टाटा बाय बाय